आं मा बुंनो आंनि बायदिनो मासे बेथन बायदि फैसा आंनो नांगौ लेखा फोरोंनांगोन लेखा गैला खुलुमबाय जोंनि बर' हारिनि आदै मादै आदा बाजै फंबाय बिनानाव लोगोसे बर' हारिनि आंग्लेफोर हेपि बिश्वकर्मा बयनिसिमबो गोसो गोथारै आसा खालामो नोंथांमोनहा न'खराव मोजाङै दङ। मान गोनां रायजो राजाफोर साननैसो दावराव दावसि खोनागासिनो दं हेमन्त नार्जारिनि सोमोन्दै। आइ एम स' सरि एबाउट देट। गोबां दुखु फोरमायो आं बयनिसिमबो जे सासे बर' सोद्रोमानि जिउ थांदों। नाथाय गुबुन फारसेथिं जों इलिगेलि खामानि मावनायखौबो जानगाराव दोननांगोन। दा दिनै बे दंफां लाइफांफोरखौ जों जुदि दानफायलांबाय थायोब्ला जों अक्सिजेन जों हां माजों लागोन रायजो राजाफोर? दिनै सरकारा दंफां गायो आरो जों दानफायो। बेबायदि खालामोब्ला गोबां जोंनि थाखाय दुखुनांथाव बेफोरो। दिनै आङो गोबां दुखु फोरमायदों जे हेमन्त नार्जारिनि जे हिन्जाव बिनि गाबनायखौ नुनानै। नोंगौ बयबो बेबायदि दुखु जाखागोन गावनि न'खरनि सासे सोद्रोमाया आरो गावनि जिउनि लोगोरिया जुदि बेबायदि गावथार जायोबा। नाथाय बिथाङा दंफां इलिगेलि खालामनायावहाय गावथार जादों नङा होमबा? मानगोनां रायजो राजाफोर दानियाबा खोथाखौ जों मोनथिनो आबुङै हेमन्त नार्जारि आरो थुरुन बसुमतारिनि सायावहाय जि मोनसे दावरावनि मोनसे ससियेल मिडियायाव गोसारगासिनो दं बिनि सोमोन्दै एसे बुजिना लानि। हेमन्त नार्जारिया सोर आरो लोगोसे थुरुन बसुमतारिया सोर? मिथिनो मोननाय मथेब्ला थुरुन नार्जारि आरो थुरुन बसुमतारि आरो हेमन्त नार्जारि बिसोर सानैनि गेजेराव साननैसोनि सिगां बे जाथाय जानायनि सिगां दावराव दावसि जादोंमोन जाहैदों। जायनि जाहोनाव दिनै रिजाल्टखौ जों जुदि डाइरेक्टलि जुदि नायोब्ला लिंकखौ मोननाय हिसाबै बिथांमोननि गेजेराव दावराव दावसिनि थाखाय बे थांखिखौ लानानै आरो दानि सरकारखौ बरनाम खालामनो थाखाय थांखि लानानै बे खामानिखौ मावदों होननानै जों मिथिनो मोनदों। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, साब्रै ना साबा सयजन ना मा साइकेल बारनायनि उनावसो बिथांखौ गावथारदों। आरो बेबो गावथारनाया मा जुदि सिगि सग' खालामनाय, फरेस्ट डिपार्टमेन्टआ सिगि सग'सो खालामो नालाय। दा सिगि सग' खालामनायब्ला खर'थ' गावनो गोनां गैयामोन नङा होमबा? स' बिनिखायनो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानियानो नंखाया। नाथाय मानसिया नंगौबाबो नंखाया बे खामानियानो। बिथांमोननि जानि दुश्मन नांलायलायनाय खमलायलायनायनि थाखाय बिथांमोननि गेजेराव दावराव दावसि थानायनि थाखाय दिनै बिथांमोना बे दावराव दावसि गावसिनि गेजेराव जे दाङाबाजि जाना दं बैखौहाय खिथेर लालायनो थाखाय नैबेयावहाय चान्स मोननायाव बिथाङा गावदों। आरो लोगोसे बेयावहाय बिथाङा गगोन सानदों। बिथाङा बेयाव गगोन सानदों जे आं गावथारबाथाय आं गगोन नङा होमबा? दिनै बिथांनि सायाव इनभेस्टिगेसन जागोन रायजो राजाफोर। जाय गावथारदों बिथांनि सायाव इनभेस्टिगेसन जागोन आरो लोगोसे बिथांनि जि साख्रि बे सासपेन्ड जागोन जुदि बिथाङा जुदि रियेलि बिनि सायावहाय दाय आरो दसि दंमारोब्ला। मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि अननायावहाय दिनै बिथांनि न'खरा अनसुंथाइ मोननो थाखाय खाबु मोनदों। नाथाय मोनसे खोथाखौ गोसोआव लाखि, बिथांनि जि हौवा बिथाङाथ' इलिगेलि दंफांसो बोदोंमोन नालाय। स' बे हिसाबै नायोब्ला सरकारा बिथांनो जेबो होनो गोनांथि गैयामोन। नाथाय मानगोनां प्रमद बर' सारनि अननायाव बिथांनि हौवानि जि गावथार जानाय बेनि थाखाय अनसुंथाइ होनो नागिरदों आरो लोगोसे न'खराव फरायनाय जुदि फिसाला फिसाजोफोर दंमोनब्ला साख्रिबो मोनबावगौमोन। मानगोनां प्रमद बर' सारनि बेबायदि अननायनि थाखाय आं गोसो गोरबोजों गोजोननाय थायो। नाथाय आंनि बुंनायखौ खायसे सुबुंफोरा दुखु मोननो हागौ। नाथाय आं सिद्दा बाबैसो बुंदों। मानो होनोब्ला नों जुदि नोंनि न'खराव सोरबा सिखाव खावदोंब्ला नों मा बेखौ मा खालामगोन नङा होमबा? नों बेखौथ' सिगि सग' खालामहरगोन बा अबेबा आथिङाव गावनो नागिरगोन बहाबा माबा गावनो नागिरगोन नङा होमबा? बेबायदि जागोन जाया नङा होमबा? थिग बेबायदिनो फरेस्ट डिपार्टमेन्टआबो मोनसे मालिक, मानि दंफां लाइफांनि फरेस्टनि मालिक। स' बिथांमोना गावसिनि जि सम्पतिखौ बासायनो थाखाय बे खामानिखौ मावगोन। नाथाय जे बेवहाय जाय सुबुङा गावथारदों बे गावथारनाया फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानिनि स्टाइलनि एंगोलनि नङा। जायनि जाहोनाव दिनै मानगोनां प्रमद बर' सारा बिनि सायाव इनभेस्टिगेसन खालामनो थिनदों, खालामसिगोन। आरो लोगोसे जाय दायनिगिरि बिथांखौ मा होनदों सोरबा थुरुनानो हक सोरबा मायानो हक सोरबा बेजों लिंक दङब्ला बिथांमोनहा ओंखामनि दालि जानांगोन। माने ओंखामजों दालि नङा होमबा? मायाव जेलावहाय आरो लोगोसे साख्रियाबो सासपेन्ड जागोन रायजो राजाफोर। स' बेनिखायनो मानगोनां प्रमद बर' सारनि जि इनिसियेटिभ लानाय बिनि थाखाय बयबो साबायखर बावनांगोन। रायजो राजा नोंथांमोन, अननानै नोंथांमोना बड'लेण्डनि जि ग्रिन मिशन मोनसे थांखि लादों बेवहाय अननानै बयबो मदद होलाय। जाहाथे जोंनि बड'लेण्डखौ मोनसे गोबां ग्रिन आरो लोगोसे टुरिस्ट बायदि जोङो खालामनो हायो। दिनै सरकारा गायगोन दंफां
आरो फैगोन जों दानफायगोन स' बेथ' बिराद गोरोन्थि नङा होमबा मानगोनां रायजो राजाफोर लाख लाख थाखा गारनानै सरकारा गायगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोर बायदिखौ लागायनानै दंफां गायगोन नाथाय थाङै थुङै सोरबा सुबुंफ्रा दंफांखौ दानफायना इजिलि फाननानै जानो नागिरोब्ला गोबां खामानि दं मावनानै जानो थाखाय गोबां खामानि दं स' बैबायदि खामानिखौ मावनानै जानो सोलों बयबो जाहाथे दंफाङा खहा जाया दिनै नों दंफांखौ दानफायदों गावनि जिउखौनो फोजोबना लानो थाखाय नोङो दानफायला लानाय बायदि जादों मानो होनबा जों अक्सिजेन गैयाबा जों बोरै थांना थागोन आरो दिनै अक्सिजेनखौ माबायदि होयो दंफां लाइफाङासो होयो नङा होमबा रायजो राजाफोर दिनैहाय बेबायदि खामानिखौ मानो मावनांगौ नङा होमबा स' बिनिफ्राय खामानि मावनो बेफोरबायदि खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानांगौ आरो लोगोसे जाय दायनिगिरि बेखौ थाबैनो साजा होनांगौ आरो बेखौ सासपेन्ड खालामनांगौ आरो हायोबा खथुरसे खथुर नङा होमबा बेसेबां गोथौ हायो बिथांखौ साजा होनांगौ जाय दायनिगिरि दा आं बुंगोन बेवहाय खर'आव गावनानै मेलेम गलायलायदों होनना बुंदों स' बियो माब्लाबाबो फरेस्ट डिपार्टमेन्टनि खामानि जाथावना नङा बे सासे मा होनदों दुश्मन माने जाय मानसि गावसोरजों नांलायलायनानै एकदमबारे मा होनदों खायजा खालामलायनानै नांलायलायनानै जेनेबा खिथेर लाफिनलायनाय रिभेन्स लाफिनलायनाय नङा होमबा स' बेबायदि खामानि मावनाय जादों बियो स' बेयावहाय जाय सुबुङा बेबायदि खामानि मावदों बे सुबुंखौ सासपेन्ड खालामनांगौ मानगोनां माने दुलाराय बर' फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट जा मानगोनां दिपेन बर' साराबो CIDनि मोनसे रिकुवेस्ट खालामदों आरो लोगोसे गोबां दैदेनगिरिफ्रा बिनि सायावहाय इनभेस्टिगेशननि माखासे बाथ्रा बुंदों लोगोसे मानव गेदेर प्रमद बर' सारा अलरेडि अर्डार होखाबाय बिनि सायावहाय इनभेस्टिगेशन खालामनायनि थाखाय स' दिनै थाबैनो जोङो बिनि रिजाल्टखौ मोनगोन आरो जाय दायनिगिरि बिथाङाथ' साजा मोनखागोन रायजो राजाफोर स' बेनिखायनो फोथायनाय था मानगोनां प्रमद बर' सारनि सायावहाय बिथाङा थाबैनो बिनि डिसिसनखौ जे मा रिजाल्ट गोथौआव मा दंमारो हेमन्त आरो तरुन बसुमतारिनि गेजेराव दाङाबाजि जे जामारदों मानि थाखाय जे खर' गावलायखो बिथाङा नङा होमबा सोर गावदों मानि थाखाय गावदों नङा होमबा जे ससियेल मिडियायाव जि गोसारदों बेफोरखौ लानानै जों थाबैनो फैफिनगोन रायजो राजाफोर बिनि आबुं एड्रेसखौ लानानै आबुं खोथाखौ लानानै थेंक इउ सो माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ सो माच जोङो न'खरनि सुबुंनो राङारि अनसुंथाइ होगोन आरो लोगोसे जिहेतु बेनि न'खराव जों मिथिनाय मोननाय बायदिब्ला साख्रि मावनो हानाय बैसोनि गैया सुबुं गैया दा बेनिखायनो बिसोरनि जि जिउ खांनाय बायदिसिना राहा लामा खालामना होनायजों लोगोसे सानै गथ'नि फरायनायखौ थोंजोङैनो फरेस्ट डिपार्टमेन्टखौ दायित्व लानो थाखाय आं खावलायदों।